आं मोनसे नोंथांमोननो एसे गिख्रंथाव रादाब खिथानो नागिरबाय रादाबा नोंथांमोनानो नुखाबाय मानोना मैया मोनाबिलिनि 6:45 क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव पुलिस थानानि सिङाव रायखंबारि बे नेशनेल हाइवे बारस'नायाव क्रसिं लाइनावहाय मोनसे बिराद गिदिर एक्सिडेन्ट जानानै थांबाय गिलु बालु आं नायनानै एसे गिसैदों मानोना मोना जाबायमोन नालाय जों थांनानै नायबाय होमबा मानसिफ्रा बुहुद थुबुर जाबायमोन मानोना मोनसे ट्राक गारि ट्रलि ना मा बुङो बे गोलाव गारिया लांदां गारि मोनसे गोलाव दङना बे लांदां गारि गोलाव गारिजों गंसे बाइकजों ओरैबायदि सौग्रावदों जै सौग्रावबाय ओइबासिनो मा खालामबायना डाइरेक्ट अरजोंबाय मारै अरजोंदों होनना बुङोबा हयथ' जों बयबो मोनथिखाबाय माने क्रसिं जाबाय नालाय ट्राक गारिया डाइरेक्ट फैबाय ट्राक गारिया मालाय गोलाव नेशनेल खारबाय ओमफ्राय बे पालसार गारिया सौदावबाय बारस'नाय जाबाय नालाय क्रसिं जाबाय ओइबासिनो साखायाव नांनानै गोलैबाय ओइबासिम थिंखिया नांनानै थिंखिया बे पेट्रला गोलैबाय ओइबासिनो अरजोंबाय दा बेबायदि जोंनायावनो ओरैबायदि जोंबाय ब्लाव ब्लाव आरो बुहुद बेरफुबायबो बेवहाय मानसिनि मा बेरफुखो ना माखौ मिथिला बाहाय गासै खेबबा सोदोब जादों बेरफुनानै बाहाय मानसिनि मोदोमा टटेलि गासिबो खामजोबनानै बेगेंल' थादों बेगें आरो बिबुल' थादों बाहाय सोर मानसिखौ सिनायनो हाला दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा होनदों कारिखरनि होननानै बुंदों रायखंबारि गामि खाथिनि कारिखरनि बिथाङा एनजिअ'आव मावोमोन नामखौ बिथांखौ समरसिं बसुमतारी होनना बुंदों मिथिनाय बायदिब्ला बिथाङानो जानांगौ होनना बुंदों मानोना बिथाङा रायमना फरेस्टआव थायोमोन एनजिअ हिसाबै मावो दा बिथाङा न'आव फैदोंमोन होनना बुंदों लोगोनि पालसार गारि लानानै दा फैनायाव बिनि फना बुबाबो नाङाखै सुइस अफ जादों दा न'खरनि मानसिफ्राबो आरो लोगोफ्राबो बिसास खालामदों बेनो बेराफारसें पालसार गारियाव टटेलि खामजोब्बाय लहा लखासो जेबो गैला ट्राकनाबो जेबो गैखाला लहा लखासो दंफां टायार गासिबो खामजोबखाबाय ओरैबायदि जाबाय एरियायावनो फुरा उखुन्दै जाजोबखाबाय जेव जुमुदै जाजोब्बाय आरोना गिख्रंथाव जाखाबाय आरोना ओरैबायदि जेव जुमुदै पेट्रलनि खामनाय थिंखियाबो बेरफुदेरबावबाय गारिनि थिंखिया बेरफुदेरबावबाय बेबायदि घटना जाबाय आरो लास्टबारावहाय नोङो फायार ब्रेकार फैनानैसो बेखौ बासायनो हाफैबाय आरो बासायनो हाफैबाय माने खामनायखौ बन्द' खालामनो हाबाय बाट मानसिखौथ' बासायनो हाखाला मानसियाथ' गैखाला रावबो सिनायखाला खर'बो गैला मोदोमबो गैला जेबो गैला खालि बेगेंना बेगेंल'खासो बिजुआल' लांदां दंमोन बेखौ नायनानै फैबाय ओरैबायदि खाथारनाक बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो बुंगोन लोगोफोर गारि सालायनायाव ना जोङो माने अननानै बे क्रसिं लाइनाव बिराद थाल ला जोङो जुदि जों लामाखौ गास'योबा जों बारस' नागिरोबा उन सिगां जों मोजाङै नायनानै जों बारस'यो आरो बांद्राय स्पिड थानानै बारस'नो नागिरा आं बेखौ बुंखाबाय मानोना हास्लाबा मानोना नेशनेल हाइवेआव बिराद रानिं स्पिडआव फैयो बिसोरो बेवहाय जोङो हास्लाबनो नागिरा बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायगोन जेनेबा बाइकफोरखौ मोजाङै सालायो बेफोरबायदि जेनेबा क्रसिंजों बिदि एक्सिडेन्ट जानायाव जेन' जोंनि साफ्रोमनिबो जिउआव भुगिनाङा आं बेफोरबायदि जानायखौ लुबैया नोंथांमोननि जिउआवबो थ' बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोनहाबो जेन' बाइकखौ सालायोबाबो जेन' मोजाङै सालायो आरो क्रसिंआव सब समाय बारस'नायाव बे बारस'लि लामायाव जेन' मोजाङै दिथा होनानै बारस'यो आं बेखिनिखौनो खावलायबाय दा गमामा जुदि बिथाङा जुदि मोनबा समरसिं बसुमतारी मारबा बिथाङाथ' 2006 मायथाइनिफ्रायनो फरेस्ट एनजिअ'आवहाय खामानि मावबोदोंमोन एनजिअ हिसाबै बुंनो थाङोबा दासिमबो सरकारि जायाखै दा बिथाङाथ' सासे फिसाला सासे दंमोन बा बाथ्रायाथ' सैथोआथ' बिनो जामारगोन जेखौ होनदों मैया फिसालाफोरबो नायफैबाय न'खरनि मानसिबो नायफैबाय बा नायनानै मा मोनबावदो जेन' मानसिखौनो सिनायखाला बेगेंल' थाखाबाय बेगें आरो बिबुल'सो थाखाबाय आरो अबस्थायाव गैखाला आरो लांजाखाला मानसिखौनो लांनानै ओरैनो बायनो टटेलि गारलांबानो जाखाबाय बेफोरबायदि अबस्थायाव गोलैबाय आरो ओंखायनो आं खावलायदों लोगोफोर अननानै बयबो नोंसोरबो जा बाइकखौ सालायबायोबा जेन' मोजाङै उन सिगां लामाखौ नायनानै सालायो जेन' नोंसिनि जिउआव जोंनि गासैनिबो सुबुंनि जिउआव बेफोरबायदि एक्सिडेन्ट जाथाया जेन' जाया आं बेखिनिखौनो गसाइनि सायाव आं आर'ज खालामबाय स' आंनि रादाबा एसेनोसै लोगोफोर स' थेंक इउ